24 स्टुडिय'आव आं जिमि बर' आरो बे समाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोनां रादाब फोसावनो लादों। आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय जागोन आरो बे आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनायनि थांखि आजावदों। जिपिसि गनायथि गैयालासिनो बर' रावखौ लग'आव बाहायनाय जादोंमोन। आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारगोन। लग'आव थागोन असमिया, इंराजि आरो हिन्दी रावाल'। बर' रावखौ बोखारनाय थांखि दैखांना लानांगौनि दाबि आरो बर' हालामाव बे थांखिखौ लानानै मैखोम बिजाथाइ सोमजिदों। आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय थांखिखौ लाना बर' हालामाव मैखोम बिजाथाइ सोमजिदों। सनिबारखालि जेनेरेल पार्पस कमिटिया एबा जिपिसिनि जथुमनि उनावनो बे थांखिखौ आजावनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला जेनेरेल पार्पस कमिटिनि गनायथि गैयालासिनो बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'आव बाहायनाय जादोंमोन। बेनिखायनो लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनायनि थांखि लानाय जादों। नाथाय बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'आव बाहायनो थाखाय गनायथि लानांगौ नामा? बे थांखिनि उनावनो बर' हालामाव गोबां राजखान्थियारि दोलो गौथुमफोरनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां रायजोफोरनि गेजेराव मैखोम बिजाथाइ सोमजिदों। बर' रावखौ लग'निफ्राय बोखारनाय थांखिखौ बर' रायजोफोरा दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे आसाम सरकारा बर'फोरखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायदों होननानै गोख्रों रावजों बिजाथाइ फोरमायदों। रायजोफोरा लोगोसे बनसुनि दैदेनगिरिफोरा बिजाथाइ फोरमायदों आरो लोगोसे दुखु मोननाय फोरमायदों दैदेनगिरि बिथांमोनाबो। बर'फोरनि सिनायथिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे खोमानो नाजानायखौ नुनो मोनगासिनो आरो बेनिखायनो बर' रायजोफोरखौ सांग्रां जानो खावलायदों। बर' रायजोजों लोगोसे बर' माहारियारि आफाद एबा बनसुनि दैदेनगिरिफोरा बर'नि रायजोफोरखौ सांग्रां जानो खावलायदों। जुदि बर' रावखौ आसाम आयेन आफादनिफ्राय बोखारमारोब्ला उन समाव आलादा रायजोनि थाखाय गोख्रों सोमावसारगोन होननानै बनसुनि दैदेनगिरिफोरा गोख्रोङै दाबि खालामदों। लग'आव थागोन खालि असमिया, इंराजि आरो हिन्दी राव, नाथाय बर' रावखौ बोखारनाय जागोन होननानै थांखि आजावदों। आसाम बिधान सभानि जेनेरेल पार्पस कमिटिनि जथुमाव बे थांखिखौ आजावबाय। साधारन मावफुंथाय कमिटिनि बे थांखि आरो बे थांखिखौ मैखोम सोंखारिनायजों लोगोसे दुखु मोननाय फोरमायदों बर' रायजो राजाफोरा। मख'जाथावना दि बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव। भारतारि संबिजिरनि 8थि फारिलाइनि रावफोरनि गेजेराव बर'आ मोनसे। आसाम सरकारि राव सोदांथि आयेन 2020 नि गेजेरजों बर' रावखौ लोगो सरकारि राव महरै गनायथि होनाय जादोंमोन। नाथाय बर' रावखौ आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बोखारनाय थांखिया बेसेबां गनायजाथावना? बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि थानाय समाव आसाम बिधान सभायाव बाहायनाय जादोंमोन बर' रावखौ आरो बेबायदिनो बर' रावखौ लोगो सरकारि राव महरै लिरनाय जादों। दा बाथ्राया जाबाय आसाम आयेन आफादनि लग'आव बर' रावखौ बाहायनो थाखाय गनायथि लानांगौ नामा? थारैनो आसाम बिधान सभानि जेनेरेल पार्पस कमिटिनि जथुमाव बे थांखि आजावनाया बेसेबां गनायजाथावना? ना गुबुन हारिया बर' हारिखौ नासयनाय जादों नामा? मोनसेनि उनाव मोनसे बर' हारिनि सिनायथि खोमानो नाजादों नामा? बे सोंथि बर' रायजो राजाफोरनि। बे थांखिनि उनावनो बर' हालामाव गोबां राजखान्थियारि दोलो गौथुमफोरनि गेजेराव मैखोम बिजाथाइ सोमजिदों आरो बर' रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनो लानाय थांखिखौ थाबैनो आसाम सरकारखौ दैखांना लाफिननो खावलायदों आरो दाबि फोरमायदों। जुदि बे लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय थांखिखौ दैखांनानै लायाब्ला उन समाव आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय गोख्रों सोमावसारगोन होननानै दाबि खालामदों बनसुनि दैदेनगिरिफोरा। आरो बे थांखिया बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनायनि थांखिखौ आसाम सरकारा मा थांखि लागोन, मा राहा लागोन, बा बिटिसि सरकारा मा राहा लागोन बेयो समासो फोरमायसिगोन।
दा जोङो बेखौनो बुंनो नागिरदों आसाम सरकारखौ दा बे डिसिसन लानाया थिग जायाखै कारन जोंनि बर' जाथियाबो माने जातिनि जि राव बेबो 8 सिडुलाव जिहेतु हाबनाय गनायजानाय आरो लोगोसे एसामिस भाषायाबो गनायजानाय दा बे हिसाबै जे थांनाय 5 बोसोराव जिहेतु माने लघुआव बर' भाषा बा एसामिसनि राव बा हिन्दी राव इंलिस रावा माने लघुआव होनानै 5 बोसोरखौ सालायलांबाय दा दिनैनि तारिखाव सासे माने अध्यक्ष फैनाय लोगो लोगो फैनाय लोगो लोगो जे गासैखौबो माने चेन्ज खालामनो थाखाय जि मोनसे सिद्धान्त लादों दा बेखौ जोङो बर' रायजो हिसाबै जों गनायना लानो हायाखै दा बेनिखायनो इमिडियेट आसाम माने सरकारखौ जोङो खावलायदों जे इमिडियेट बेखौ माने सोदेरफानांगौ लघुआव होनांगौ आरो लोगोसे आरनाय जे आरनाय डिजाइनजों जे बे एसेम्ब्लिनि सिङाव जे आरनाय डिजाइन खालामदोंमोन बे डिजाइनफोरखौ बोखारनाङा जिहेतु आरनायाबो मोनसे GI टेग जोङो मोननाय नङा होमबा दा जोङो गोसोआव जोबोद दुखु मोनदों कारन दिनै मोनसेनि उनाव मोनसे आसाम सरकारा जोंखौ माने गदाय माने बिमा गदाय हिसाबै नोजोरजों बाथुल हिसाबै जोंखौ नायबोदों दा ओंखायनो जोङो बेखौ सोंखारिदों जाहाथे उननि भबिष्यतआव जुदि बेबायदि खालामबाय थायोब्ला बै समाव जे बर' जातिया जे सेपारेट स्टेट नागिरदोंमोन ओरैनो नागिराखैमोन माखासे असमिया सभिनिस्टफोरा जे कुइसन खालामदोंमोन बर'आ सोर होननाय लोगो लोगो बेयाव मोनसे कुइसन फैदोंमोन बर'आबो मोनसे जाति आरो बे जातिया थांना थानोब्ला जोंनो सेपारेट स्टेट नांगौ होननानै बिग्रायखांदोंमोन आरो दिनैबो जोङो जि मोनसे बिथांमोननि आखल बे आखलखौ जों जुदि नायोब्ला जोङो गाबोननिफ्रायनो बर' जातिया गाबोननिफ्रायनो सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दोलनाव लोब ओंखारनांगौ रायजोफोर जोङो दिनैबो थगायजानाय मुगैजानाय सोबख'जानायाव दिनै बर' जातिया गादब जानानै दङ ओंखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों जों बयबो सांग्रां जानांगोन आरो सोमावसारफिननो थाखाय जों बयबो जाहाथे जानजि खाफ्रायो नायदो थांनाय बोसोराव आसामाव 2,63,000 बाजेट आरो बिनिफ्राय जुदि जोङो BTCआव 12.19% जुदि जोंनो हरनायमोनब्ला दिनै जोङो माने 32,000 जों बोसोराव मोननांगौमोन बेखौबो हरगोन 200 कौटि मबा 300 कौटि मबा 600 कौटि हरनानै जोंनि मानसिफोरखौ ओरैबायदि खालामदों सोरबा मोनजायोबा सोरबाया मोनजाया सोरबा सुबिदा मोनोबा सोरबाया मोना बेबायदि मोनसे माने जोंखौ मा खालामदों गोनो गोथो जोंनि सरकार सालायनायखौबो बेबायदि पर्यायाव माने खालामना होबाय थादों दिनै NDPनि खोथाखौ जों बुंनो हायो जे NDPआ सक्ति जाखांनायनि उनाव बोरै जेलाव थानो हागौ दिनै बर' जातिया बेनिखायनो आङो रायजो राजाखौ खावलायदों जे जोंखौ दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ आसामनि सभिनेसफोरा मोजां मेगनजों जोंखौ नाया जों बेखौ थार बुंनो हायो आरो मोनसे बे मिडियानि गेजेरजों आं खावलायनो सानदों जोंनि 6 सिडुल बे 6 सिडुलाव थानाय हाखौ जाहाथे रावबो फानलाय बायलाय खालामनो जाहाथे हाया गुबुन हारिया बेखौ जोङो गासै रायजो राजाया एलार्ट जानांगोन 6 सिडुलाव रावबो जातियानो बेयाव हाबायनो मोना दा बेनिखायनो जोङो बनसुनिफ्राय खावलायदों जे जोंनि रायजो राजायाबो एसे एलार्ट जानांगौ मिथिनांगौ 6 सिडुल आयेना मा जिहेतु जोंखौ सेल्फ गभर्नेन्स गावखौनो माने गायसननो थाखाय जिहेतु जोंनो 6 सिडुल होदों दा बेवहाय थानानै जोङो गोनो गोथो खालामबाय थानायनि प्रयोजन गैया दा ओंखायनो जोङो 6 सिडुल मोनखानाय जिहेतु जोङो बे BTCखौ जोङो रैखाथि होनांगोन आरो जों जुदि आसाम सरकार बा एसामिसफोरनि जि सभिनिस्टफोरा जोंखौ बेबायदि नेग्लिजेन्सि खालामबाय थायोब्ला जोङो बर' हारिया रावबो जनानै थानाय नङा आन्दलन जोंथ' जोंनि जि सिमां UN ब्रह्मनि जि सिमां जोंथ' आगोलाव BTC BTR जों बियाखै UN ब्रह्मआ जि मोनसे आवाज होलांनाय सेपारेट स्टेट आलादा रायजो बे आलादा रायजोखौ जों जाहाथे फोथांना लाखिनो थाखाय आरो लोगोसे जोङो आसाम गभर्नमेन्ट माने भारत सरकार असम सरकारखौ जों नारसिननो थाखाय दिनै बनसुआ जाहाथे बे जिउ थानाय आन्दलना जाबाय बे जिउ थानाय मोनसे आन्दलनखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै बनसुआ नाजागासिनो दङ आरो जोंनि गेजेराव मा जादों बे बनसुखौ लानानै
गोबां मानसिया गोबां बर'फ्रानो जोंनि गेजेराव उल्थां फाल्थां आल'सना खालामगासिनो जे जों बिनिखायनो अनुरद खालामदों बा खावलायदों गासै जोंनि आफादफोरानो बर'नि जाति गासै आफादफोरानो जाहाथे सोमावसारनायाव बयबो जाहाथे हेल्प होलायो बे आमुक आफाद बेबायदि लायालासेनो बयबो नाजालायनानै गावबा गाव प्लेटफर्माव थानानैनो मोनसे आवाजखौनो जुदि होयोब्ला जोङो खम समनि गेजेराव जों बड'लेण्ड मोनगोन बेखौ रायजो राजाया बिसासाव लाखिनांगौ फोथायनाय लाखिनांगौ आं बेखौ बनसुनिफ्राय खावलायबाय दुखुनांथाव बाथ्रा बे खोथाया आरो जे बुस्थुखौ साफ्रोम बर' फिसाफ्रा माने अनुभब खालामदों जे एसामिसफ्रा बेबायदि जोंखौ नासयो होननाय बे बाथ्राया बे नैबे जे खामानि जे आसाम गभर्नमेन्टआ जे पदक्षेप लादों बियो स्रा नुजासारदों जे जोंखौ जे बर' जातिखौ नासयो होननाय बेखौ फोरमान होनाय जादों आरो दा जोङो आरो खनसे गुरैयै खावलायफिननो जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ बे जोंनि बर'नि जे बर' रावनि जे बे लिरनाय बेखौ लग'निफ्राय बोखारा आरो लोगोसे जों खोनानो मोनदों जे जोंनि जे बर'नि मोनसे सिनायथि आर'नाइ बे आर'नाइखौबो माने आसाम एसेमब्लिनि बहुद जायगानिफ्राय बोखारनानै होबाय आरो बर' रावजों लिरनाय जे केपसन बे माबायाव रुमफ्राव बर' रावजों लिरनाय माखासे स्लकफोर लिरनाय बेखौबो बोखारनानै होबाय होननाय खोनादों दा बेजों मा फोरमायो बेजों फोरमायदों मा आसाम गभर्नमेन्टआ डेटमिन बर' जातिखौ नेग्लेक्ट खालामो बर' जातिखौ नासयो बे जिनिसखौ बे खामानिनि थ्रुयै बिसोर फोरमायथि होदों दा बेखायनो जोंनो बर' फिसाफ्रा बयबो खौसे जानांगौ आरो गोदोनि बायदि जे बनसुआ दा जेरै सेपारेट स्टेट मुभमेन्टनि जे आग भाग दावखोगासिनो दं बाहाय सापर्ट होनांगौ जों सेपारेट स्टेटखौनो बिफिननांगौ सेपारेट स्टेट नङाब्ला बेफोरबायदि नासयजानाय गादब जानाय बे जाफ्लेबाय थागोन आरो जागासिनो दङ दिनै जोङो बिटिसि मोनबाय जोंनो मोनसे अट'नमि होदों भारत सरकारा जे जोंनो 6 सिड्युल होदों दा 6 सिड्युलखौबो जोङो थिग मथ' जों फुल फ्लेजेड हिसाबै सालायजोबनो हायाखै बायदि जों नुयो मानो होनोबा बाहाय लिरनाय मथे आयेनाव जा दं बियो इमप्लिमेन्ट खालामजोबनो हायाखै दा फर एग्जाम्पल जों लेन्डनि बेलायावनो जों बहुदथा गरबर जानायखौ जों नुगासिनो दं दा जों बेखौ दिथा होयो जे माबा होयो आरोखि जों बनसुनिफ्राय जे जाय नन एसटिनि हाखौ बायदों आरो ट्राइबेल बेरेन ब्लकआव थानाय हाखौ सोरबा दालाला फानदों बेफोर साबधान जाथों जे जोङो बनसुआ थाबैनो लिगेल एक्सन लानो थांगासिनो दं आरो बिनि सायाव बनसुआ स्क्रुटनाइज नायगासिनो दं जोङो सोरबाफोर ट्रेन्सफार जाखादोंब्लाबो बे हाया एगेन गुरायनानै फैफिनगोन बिनि थाखायनो आङो नन एसटि नन बर' माखासे फंबाय बेहाय थाबोनाय बिदा फंबाय जाथि बिसोरखौ जों रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना मोनदों होननानै जितु आमी निউজত পাইছোঁ সেইটো বহুত নিন্দনীয় কাৰ্য হৈছে তাৰমানে সেইটো তাৰমানে ওৱান আৰু ষ্টেপ মাদাৰলি এটিটিউড যিটো বড়োসকলৰ প্ৰতি এইটো এছামিছ যদি আসাম এছেম্বলি সেইটো দেখাইছে তাৰমানে আসাম গভৰ্ণমেণ্টে এইটো দেখাইছে তাৰমানে ইয়াত মেইন উদ্দেশ্যটো আমি নাজানো কিন্তু বড়ো এজ এ 8 শিডিউল লেংগুৱেজ বড়ো ভাষাও 8 শিডিউল লেংগুৱেজ ইয়াত অসমত দুটাই ভাষা আছে 8 শিডিউলত দি এছামিজ এণ্ড বড়ো दा ही एसामिस जुदि ইয়াত স্থান পায় তেনেহ'লে বড়ো সেম স্থান পাব লাগে আৰু বড়ো যেহেতু আমি ইণ্ডিজিনিয়াছ এণ্ড চবে জানে কি আমি ইয়াৰ তো আমি এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে আসাম গভৰ্ণমেণ্টে যি সিদ্ধান্ত লৈছে যে বড়ো ভাষাটো লঘুৰ পৰা আঁতৰাটো আমি সঁচাকৈ বড়ো জাতি হিচাপে আমি ধিক্কাৰ পাইছোঁ আৰু লগতে আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে অসম চৰকাৰে কিয়ৰ কাৰণে আমাৰ বড়ো ভাষাক নিন্দনীয় মানে আমি নিজ মানে মাহিৰ চকুৰে আমাক চাইছে যে আমি বড়ো ভাষাটো
যেহেতু আমি অসমত থকা হিচাপে খিলঞ্জীয়া হিচাপে যেহেতু ইয়াত মানে লগোৱা আছে গতিকে এই লগোৱা মানে ভাষাটো বড়ো ভাষাটো কিয় মানে আঁতৰিব লাগে তো সেইকাৰণে আমাৰ সাৰা বড়ো জাতিয়ে আমি যথেষ্ট মানে আমি দুখ পাইছোঁ গতিকে যে আমি অনুৰোধ কৰিছোঁ অসম চৰকাৰক যে যি লগোৱা মানে লগোৱা আছে বড়ো ভাষা সেইটো শীঘ্ৰে মানে লগাব লাগে বা যি মানে সিদ্ধান্ত লৈছে এইটো উঠাই ল'ব লাগে তো এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে যোৱা মানে 5 বছৰত যিটো এছেম্বলি চলি গ'ল তাতে বড়ো ভাষাৰ লগতে লগোখিনি চলি গ'ল চলাৰ পিছত আজি তাৰিখত যে চৰকাৰ কোনোবা অধ্যক্ষ অহাৰ পিছত যে এই লগোৰ যে বড়ো ভাষাটো আঁতৰিব লাগে যে আমি সেইকাৰণে যে 5 বছৰ কেনেকৈ চলিলে 5 বছৰত যদি বড়ো ভাষাটো লগোত লগাই পিনে চৰকাৰখন যদি চলিছিলে যে আজিৰ তাৰিখত কিয় গুচিব লাগে তো তাৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰে হওক আজি বড়ো জাতিসকলে 1967ৰ পৰা সেই সময়ত আমাক নেগলিজেঞ্চি কৰাৰ কাৰণে আজি বড়োসকলে আন্দোলন বিচাৰিছে আন্দোলন বিচাৰিছে যে আমি এইকাৰণে ক'ব বিচাৰিছোঁ যে বড়ো ভাষাটো যদি নেগলিজেঞ্চি সেনেকুৱা ছিষ্টেমত যে অসম চৰকাৰে বা অসমে যদি আমাক নেগলেক্ট কৰে আমাক অসমৰ পৰা আমাক ছেপাৰেট কৰি দিয়ক যে আমি শুনিছোঁ যে এছেম্বলিত থকা যি আৰনাই আছিলে সেই আৰনাইটো তেওঁলোকে মানে গুচালে যে আজি আৰনাই হওক আমাৰ ভাষাই হওক আমাৰ ভাষাটো 6 শিডিউলত এণ্ট্ৰি হোৱা এছামিজ ভাষাটো 8 শিডিউলত মানে মানে 8 শিডিউলত অন্তৰ্ভুক্ত হোৱা গতিকে বড়ো ভাষা আৰু এছামিজ ভাষা ষ্টেটাছটো একেই যে আজি বড়ো আৰু অসমীয়া ভাষাটো নাৰাখি বহিৰাগত কিবা ইংলিছ হিন্দী ৰাখাৰ কি যুক্তি আছে যে ইণ্ডিজিনিয়াছৰ ভাষাখিনি যদি লগোত লগায়